गोबाव सम गोब्राब बेरामजों भुगिनांनाय बिटिआर सरकारनि गारि सालायग्रा गंगा बाहादुरगिरि बिथांनो दिनै बिटिआर सरकारा बेराम नायजानो 50,000 रांनि चेक गथायनानै होदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय हाब्रुबिल गामिनि थागिबि बिटिआर सरकारनि गारि सालायग्रा गंगा बाहादुरगिरि बिथाङा मोनसे गोब्राब बेरामजों नाख्रेबजानानै दंमोन। बेरामनि फाहामथाय लाबाय थानानै नखरा रांखान्थियारि लोरबां जानानै फिसाजोआ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ खावलायनाय बायदियै दिनै बेराम नायजानो थाखाय सीएम रिलिफ फान्डनिफ्राय 50,000 रांनि चेकखौ मिरु इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारी बिथाङा नखराव नुजाथिफैनानै गथायनानै होफैयो। बिटिसि सरकारनि सासे ड्राइभार दङमोन। बे ड्राइभार बिथां गंगा बाहादुर गिरि बे बिथाङा दिनै माने केन्सार बेरामाव गोबाव समनिफ्राय बिथाङा भुगिनानै दङ। बिथाङा रांखान्थि बिथिङाव जोबोद दुर्बल जाबाय, गोरिब जालांबाय। बेनि थाखायनो जोंनि इउपिपिएल सरकारनाव जोंनि चिफ सार प्रमद बर' बिथांमोना खावलायहरनायखाय दिनै चिफ सारा गावनि चिफ रिलिफ फान्डनिफ्राय सीएम रिलिफ फान्डनिफ्राय बिथाङा 50,000 रां बिथाङा दैथायहरदों आंनि आखायाव आरो बिथाङा इसोरनि खाथियाव आरज गाबदों प्रमद बर' सारा जाहाथे नैबे गंगा बाहादुर गिरि होननाय जे जोंनि बिटिआर सरकारनि जे ड्राइभार दङ बिथाङा थाबैनो जाहाथे हामो आरो मोजां मोनसे देहा लानानै सोलिफिननो हायो। दिनै बे चेकखौ जिहेतु बिथाङा जोबोद गोब्राबै लोमजानानै दङ, बिथांनि फिसाजो बिष्णु माया सन्यासि होननाय बिथांनि फिसाजोनो जोङो गथायनाय जाबाय आरो जोङो दिनै बे चेकखौ गथायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिथांनि बिफाया जाहाथे थाबैनो सुस्थ' जायो, मोजाङै हामनानै फैफिनो बेखौनो इसोरनाव जोङो आरज गाबदों। 2024-25 सेसन एबा बोसोरनि थाखाय डक्टर बिआर आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूट फसंथानाव एनएम आरो डिप्ल'मा इन मेडिकेल लेबरेटरी टेक्निशियाननि एडमिशन एबा मुं थिसननाया सोलिगासिनो दं। फरायसाफोरनि मिजिंखौ जाफुंसार होनाया जोंनि मोनसे गिदिर थांखि। एनएमनि बिजाथिया थाखो 10 आरो मेडिकेल लेबरेटरी टेक्निशियाननि बिजाथिया थाखो 12 उथ्रिसार जाब्लानो जागोन। उदालगुरि जिल्लानि DRDM मावखुलिनि सेरावनो थानाय डक्टर बिआर आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव एडमिशन लानो गोसो गुदुं फरायसाफोरा 9957293454 आरो 9394804239 मबाइल नाम्बाराव सुलाद लानो हागोन।